खुलुमबाय दिनैनि NBN नि रादाबखौ फरायदों जारिमिन बरगयारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बिबि इन्जिनियारिं फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफ्रा थाखो बयकट खालामदों बडलेण्ड फाइटार्स सावथुना ओंखारबाय आरो मोनबा ब्लक बेनिफिसियारि आइजोफोरनो खुन्दुं कम्बल रानदों दानिया फैदो आबुं रादाबाव कक्राझार सहरनि साखाथि सान्दामारि बिजुलिबारियाव थानाय बिबि इन्जिनियारिं फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा आसाम सरकार आरो आसाम साइन्स टेक्न'लजि इउनिभार्सिटिनि हेंथायै गोख्रों खुदिसावनाय दिन्थिफुङो थांनाय 30 आगस्तनिफ्राय सानथाम नाङै कक्राझार बिबि इन्जिनियारिं फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरा थाखो बयकट खालामनानै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारियावसो बाहागो लायो बिबि इन्जिनियारिं फरायसालिमानि फरायसा गौथुमनि बानजायनायाव खुंफुंजानाय हेंथा खुदिसानाय हाबाफारियाव फरायसा फरायसुलिफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार फेस्टुन लानानै आसाम सरकार हाय हाय वी वान्ट GU ASTU गो बेक बायदि बायदि स्लगानजों थासारिखौ गोमखांहोयो हेंथा सोमावसारगिरि फरायसा फरायसुलिफोरा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि आसामनि सोलोंथाइ बिफाना बिबि इन्जिनियारिं फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै खैसार खालामदों आरो जेंनायाव खोख्लैनो नाजादों आरो गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय आसाम साइन्स टेक्न'लजि इउनिभार्सिटिनि सिङाव लांनो नाजानायखौ जों माब्लाबाबो गनायनो हाया जों गुवाहाटी मुलुगसोलोंसालिमानि बेंखनावनो थागोन होननानैबो बुंबावो 2017 বেটছৰ এডমিশ্যন হৈছিলে আমাৰ জুনিয়ৰ বেটছ কিটাৰ 2017 তাহাঁতৰ জিঅ' আণ্ডাৰতে কৈ পেলাই এডমিশ্যন কৰাইছিলে কিন্তু এতিয়া কি হ'ল হঠাতে কি কৰিছে আসাম সায়েন্স এণ্ড টেকনলজি ইউনিভাৰ্চিটি তাহাঁতে এফিলিয়েশ্যনটো কনভাৰ্ট কৰিব চেষ্টা কৰি আছে এইটো বস্তু আমি কেতিয়াও হ'ব বিচৰা নাই আমাৰ আসাম ইঞ্জিনিয়াৰিং কলেজত লাগি আছে JECও লাগি আছে আমিও লাগি আছো EBCও লাগি আছে আৰু এখন আছে জিচ তাহাঁতেও লাগি আছে আমাৰ একো কথা নাই আমাৰ খালি এটাই হ'ল যে আমি জিঅ' আণ্ডাৰত থাকিব লাগে কাৰণ আমি কোনেও নাম নাজানা ইউনিভাৰ্চিটি এখনৰ আণ্ডাৰত আমি যাব নোৱাৰোঁ যাব নিবিচাৰোঁ কাৰণ আসাম সায়েন্স এণ্ড টেকনলজি কোনো চিন নাপায় এতিয়ালৈকে তাহাঁতৰ একো অস্তিত্বই নাই হা সেইকাৰণে আমি জিঅ' আণ্ডাৰতে থাকিব বিচাৰোঁ সেইটোৱে আৰু যেতিয়ালৈকে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা যেতিয়ালৈকে নকয় যে আমি জিঅ' আণ্ডাৰতে থাকিম তেতিয়ালৈকে আমি এইটো কাৰ্যসূচী কৰি থাকিম আমি আন্দোলন কৰি থাকিম মই এটাই দাবী জনাব খুজিছোঁ আমি কোনোৱে নজনা এখন ইউনিভাৰ্চিটিৰ আণ্ডাৰত আমি যাব নিবিচাৰোঁ আমাক যেতিয়া এডমিশ্যন দিয়া হৈছিলে তেতিয়া কোৱা হৈছিলে যে গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিৰ আণ্ডাৰত আমাক এডমিশ্যন দিয়া হৈছে গতিকে আমাৰ এটাই দাবী আমাক গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি লাগে আছটো আণ্ডাৰত আমি যাব নোখোজোঁ অকল আমিয়ে নহয় কোনেও যাব নোখোজে কোনো ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এটা নজনা ইনষ্টিটিউটৰ বিষয়ে ক'তো শিক্ষা গ্ৰহণ কৰিব নিবিচাৰে আমাৰ এটাই দাবী আমাক গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটি লাগে আৰু যেতিয়ালৈকে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াদেৱে কোনো সিদ্ধান্ত নিদিয়ে তেতিয়ালৈকে আমাৰ এই সংগ্ৰাম চলি থাকিব আমাৰ কোনো ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে ক্লাছ কৰিব নাযায় সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে এনেদৰে সংগ্ৰাম চলাই থাকিব মেছেজ দিয়া নাই এতিয়ালৈকে এখন মিটিং বহিছে বুলি শুনা পাইছোঁ গুৱাহাটীত ছাৰে সিদ্ধান্ত দিয়ক আমি ছাৰৰ সিদ্ধান্তলৈ অপেক্ষা কৰিছোঁ এটা উচিত সিদ্ধান্ত দিব বুলি আমি ৰখি আছোঁ बाक्सा जिल्लानि बरमा नर्थ इस्ट मोशन पिक्चार्सजों दिहुनजानाय थामथि आबुं बर' सावथुन बडलेण्ड फाइटार्सआ 30 आगस्तआव बेखेवना होयो बर'नि गिबिसिन सावथुन आलायारननि बिथोनगिरि जोंदाव बड'साया बर'आबो गुबुन बादि फिल्म जानांगौ बे थांखियावनो बे बर' फिल्मखौ आं खालामजेननाय जादोंमोन आं बिनि बायदिथ' आं सानोमोन आंहा माने खुनु माने माबा गैयामोन माने जेरै बे गान खनग्राफ्रा बिराद टेलेन्ट थायो सिंगार माबा आं माबा मोनसे आर्टिस्ट टेलेन्ट दं बेबायदिखौ आंनाव गैया सानोमोन आरो किन्तु आं मोनसेल' सेन्टिमेन्ट बर'आ मानो फिल्म गैया बर'खौ जेरैखि जाया माने टेकनिकेल माबाखौ सोलोंनानै बर' फिल्म खालामनांगौ बे सेन्टिमेन्टआवनो बर' फिल्म खालामनाय जादों आरो ओमफ्राय बेथ' जाबाय आलायारन फिल्मा जाबाय बिनि उनावबो आलायारन फिल्मनि समाव आसामाव 230टानि 35 बर'खौथ' बाद हो इभेन एसामिस फिल्मनि थाखायबो दा 40-50टानि बादै हलानो गैया बेनि मोनसे खोथा जाबाय आं मा खालामदों जोंथ' बर'साया मा खालामखो दा आंना फार्स्टमोन बर'आव मानो फिल्म गैयामोन बेखौ सुफुंनो हाबाय आं बाक्सा जिल्लानि बरमा गोजौसिन गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बेखेवजेननाय हाबाफारियाव बर' सावथुन मोजां मोनग्रा गोबां सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे
देंखोगिरि जनाली स्वर्गियारी आरो बिराज मुसाहारियाबो बाहागो लायो। मख'नाय जायोदि खगेन स्वर्गियारिनि सुजुनाय बड'लेण्ड फाइटार सावथुनाव गाहाय फावगिरि महरै फैला जे बरगयारी, जेम्स मुसाहारि, राजस्रि ब्रह्म, जुलि बसुमतारी, मुनु बरगयारीजों लोगोसे खगेन बर'आबो बाहागो लायो। सिखाजों दानसयोब्लाबो थैया लोमलाना जायगायासो गाज्रि जागोन। होमबा दिला पाक्का होननानै सानजायो नामा नोंथां? ओइ सिख्ला, नों जुदि आंखौ गोसो गोरबोजों गनायोब्ला जायखिजाया आंनो दिनै नांथारगौ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनबा ब्लक फारियै बावखुंग्रि, देबोरगाव, बनरगाव, दतमा आरो फकिरागामनि ट्राइबेल आइजो मुलाम्फारिफोरनो समाज अनसायारि बिफान BTC खुंथायनिफ्राय क'क्राझार महकुमा दालायनि हेफाजाबजों शुक्रबाराव क'क्राझार सहरनि बेसिक ट्रेनिं सेन्टाराव खुन्दुं कम्बल आरो बिफां फुलि राननानै होयो। मोनबा ब्लकनि गासै सा 300 आइजो मुलाम्फायारिफोरनो बान मोननै खुन्दुंजों लोगोसे कम्बल आरो बिफां फुलि राननानै होयो। रादाबखौ फोजोबनायनि सिगां गाहाय रादाबफोरखौ फिन खेबसे फरायफिनबावदों। BB इन्जिनियारिं फरायसालिमानि फरायसा फरायसुलिफ्रा थाखो बयकट खालामदों। बड'लेण्ड फाइटार सावथुना ओंखारबाय आरो मोनबा ब्लक बेनिफिसियारि आइजोफोरनो खुन्दुं कम्बल रानदों। बेजों लोगोसे जोंनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।